खुलुमबाय बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोनहा सांग्रां जा बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना नंगौ रायजोआव हरखाबै अखा बारहुंखा फैगोननि सांग्रांथि होदों नोंथांमोनहाबो हमदां हादों जानांगौ हरखाब बोथोरनि सोलायनायखौ रायजोआव अखा आरो गोब्राब बारहुंखा बारगोननि सन्देह दं होननानै फोसावदों बोथोर बिगियान बिफाना फैगौ 29 मार्चसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव अखा आरो गोब्राब बारहुंखा बारगोनखौ हमदांदों बोथोर बिगियान बिफाना आरो दाब दाब जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लागोनखौ सांग्रांथि होदों मख'नो गोनांदि डिब्रुगड़ तिनिसुकिया धेमाजि बिश्वनाथ लखिमपुर बायदि जिल्लाफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे गोबां गोब्राब बारहुंखा बारनायनि सांग्रांथि फोसावदों जुदि नोंथांमोनहा गोनां खामानिफोर गैयाब्ला न'निफ्राय बायजोआव ओंखारैया गाहाम नङाब्ला खैफोदजों जुजिनो गोनां जागोन नोंथांमोनहा मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव अखा आरो गोब्राब बार बारनाया जागायबाय बेबायदिनो डिब्रुगड़ जिल्लानि ओनसोलफोरावबो अखा हादों होननानै सुलुङा फोरमायदों बेनिखायनो नोंथांमोनहाबो सांग्रां जानाया गोनां मानोना फैगौ 29 मार्चसिम रायजोआव गोबां अखा आरो बारहुंखा बारगोनखौ फोसावदों बोथोर बिगियान बिफाना आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो